खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ अननाय जासिहरनानै आंनि मोनसे गोदान भिडिअखौ आं दिनै जागायबाय। ओमफ्राय जोङो दिनै चकियाव थांगासिनो बेरायनो। नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो जाखिनि हायो नोंथांमोननो देखायनो नाजासिगोन भिडिअआव। होमबा नोंथांमोना नायलांबाय था। ओमफ्राय फैयै जोङो मोनफैबाय। नै गारिफोरखौ इयावनो लाखियो। ओमफ्राय आरो सोरबाफोर पिकनिक जानो गोसोबा नै बेयावनो जायो आरो। ओमफ्राय नै बियो हाजोआ। ओमफ्राय नै हाजोनि गाहायाव दैमा बोहैनाय दं। दैमाया ओरैबो मोनसे दं, ओमफ्राय ओरै गेजेराव लामा, ओमफ्राय नैथिंबो मोनसे दं आरो। ओमफ्राय जोंहानि बाबाया नै थाबायलांगासिनो दङ बिफाजों सिगां। ओमफ्राय नै बियो मोनसे दैमाया। ओमफ्राय नै हाजोआ सारिगिदिं सोमखोर थान्दाथार आरो। बिराद मोजां आरो इनि सोमखोर सारिगिदिं हाजो, दैमा, ओमफ्राय दाउ गाबनाय बिराद मोजांथार आरो। ओमफ्राय नै बियो लामायाव अन्थाइ दं। ओमफ्राय जोङो लासै बारलाङो आरो। ओमफ्राय नै बेयाव मोसौबो मासे नुबाय, हाग्रा गेजेरावनो मोसौ मासे नुबाय आरो। ओमफ्राय साहा थांबावनो हायासै आङो, फैफिनबाय। ओमफ्राय नै बियो फैफिननानै बे सुइस गेट खाथियाव दसे सम थाबाय आरो जोङो। बार खोलो बारगासिनो दं इयाव। ओमफ्राय मुदुफुल बिफांबो फांसे दं। इनि मुदुफुल बिफांनि बिलाइखौ नुबानो सिनायो माबायदि बार बारगासिनो दं आरामनो। ओमफ्राय नै बे खन्द'आव मोनसे न' दङ। इयाव मानसिफोर थायो आरो सुइस गेटखौ नेनो थाखाय। बेराय थांफिननोसै जोङो दा। नै न'थिं थांनो ओंखारफिनबाय, मेंजोब्बाय बेरायनानै। ओमफ्राय फैनानै जोङो फावरागुरि गामिनि लामायाव बाजार जायो। ओमफ्राय इयाव एसे मैगं थाइगं लानो थाखाय हाबबाय आरो। फ्रेस मैगं मोनो। इथिं मोसौ दंसोगारो नालाय, बिदि हासार होलाबाया, बेलेग मोसौ गोबोर हासारनि मैगं आरो। जा आराम फ्रेस। ओमफ्राय जोंहानि आलासिफोरा थांसिगोन नालाय, बिसोरो लांफानो थाखाय एसे मैगं थाइगं बाजार खालामबाय आरो। ओमफ्राय नै मा दं, ना गोरानबो दं, हालदै, थास',
गासैबो लकेल आरो। ओमफ्राय नै थास' बिबारबो दंलायो, जिंखा। आबै लोगो मोनदों नै जोंहा माबानि मा गामि मोनलाय आबै फावरागुरि खुलुमबाय होनना हरो आखाइखौ थिखांनानै दे जाबाय। ओमफ्राय नै जों दा न'आव मोनफैबाय। ओमफ्राय मैगं थाइगं एसे बायना लाबोदोंमोन इनै। ओमफ्राय आंना भिडिअ'आबो नै बेनिफ्राय उनाव ससे थानाया डिलिट जाबाय। ओमफ्राय आङो नै बेफोरखौ बायना लाबोदोंमोन आरो इयो खायला फिथाइ, नाजों जानो आरामथार जायो, रोसि जाबाबो ओमफ्राय आरो बाथोन जाबाबो गोथावथार जायो आरो। ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअ'खौ नायदों ओमफ्राय मोजां मोनदों, बिथांमोना आंनि भिडिअ'खौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लाइक खालामबानो जाबाय, ओमफ्राय शेयार खालामबानो जाबाय आरो। ओमफ्राय आङो भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन।